तारीख रेजल्ट होगा। 11 तारीख में गेटर त्रिपुरालैंड मिलेगा, गेटर त्रिपुरालैंड मिलेगा। मादामंखा मामंखा माया कुछ नहीं मिलेगा। चीनी सरकार फाइट होंगे 3 मास की परे कोराई गोंडा हिसाब नानाय प्रोफेसर डॉक्टर मानिक साजी यागाग्लाक बरंनि जागा विशालगढ़नि जेलाव नाय जतनि जागा विशालगढ़ जेलाव विशालगढ़नि जेलाव नाय निरि आनि रां आमुद प्रमोद खायो बरक लामानि रां दैनि रां त्रिपुरानि हामग्रानि रां आमुद प्रमोद खायो सुइजारलेण्डआव थाङो दामि दामि गारि बायो फियग्या जों फियग्या जों फाइ दङ एडिसिआव जत खाता जों फिलनाय याकाया जदिनि रिमांखाखाय बरम गोनां दिनै जतनिसो हामजांनाय त्रिपुरानि हामजांनाय माया गोनां खा गोनां रिमांखाय प्रोफेसर डॉक्टर मानिक साजी रिनाय जों केबारि माया सुदु सेन्टिमेन्ट फुनांगो त्रिपुरा सारांनो जों दै थकक जाग्लिया नरक थकक जागसिनाय बेते थकक जागनाय दै जों थकक जाग्लिया त्रिपुरा सारा ताबुखाय खसाय गोनांसि त्रिपुरा सासिं सिपु हा खसाय गोनां रकसे ताखाय त्रिपुरा सापु नुखुनाबले ताबुखाय वानसाबो त्रिपुरा सापु थुरुकसाबो त्रिपुरा सापु मुगलिबो त्रिपुरा सापु हा TTAA DC habang tongnai MDC EM CEM rongni jaga ongnai bisagalni jelo hone chirikhogi sakha Minister Bikash Debbarma bo sakha 3 mas ni pore TTAA DC o BJP habang ongkhai korai gonda hisab nanai joto nono hisab nabani pore bisalgoni jelo honai hinai chirikhogi sakha kaisa somabeso nugumangkhana norok omang pli video ni screen o मामंखा माया कुछ नहीं मिलेगा।